खुलुमबाय रायजोफोर बे समाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि बे भिडिअ जोङो मोनसे मोसानायनि सायाव सावरायगोन बे मोसानायखौ मोसादों नोंथांमोना बयबो नुदो जानांगौ फेसबुकआव मोनसे उदालगुरि लाइभ होननाय मोनसे फेसबुक पेज दङ बैयाव दङ जे उदालगुरि सम्मिलित युव समाजर बिहुतुले माने अनुपम दृश्य होनना बुङो माने बेयो उदालगुरियाव जादों आरो मोसानाया बे मोसानाय उदालगुरियाव जादों बे हानजानि नामा बै जे मोसादों हारसा सिख्लाफोरा जे मोसादों बर'नि जि बागुरुम्बा मोसादों बै मोसानाया माने हारसाफोरा मोसादों नङा होमबा तो बेनि बागै सावरायगोन जों दिनैनि बे भिडिअ नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ दा बाथ्राया जाहैबाय दिनै जोंनि हारिमु आफाद दङ नङा होमबा हारिमु आफाद दङ स्क्रिनाव होनाय जि दिनै हारिमु आफाद दङ माखासे दल संगठन दङ बर'फोरनि तो बै आफादफोरा बै दल संगठनफोरा बेनि बेलायाव बा बेनि सायाव प्रेस मिट एबा बिनि सायाव बुंनाय खेंफोरथि होनाय जों नुनो मोनाखै नङा होमबा माखासे इउटिउबार दङ बड इउटिउबार बे इउटिउबारफोरा बेनि सायाव जेबो बुङाखै नंगौ दिनैनि तारिखाव जेबो बुङाखै सिरि बिथांमोना किन्तु आं बुंनो होननानै फैदों मानो होनब्ला जोंनि जि हारिमु बे हारिमुखौ बिथांमोना माने मोसानाया बिसोरनि जितु मोसानाय जोंनि बर' हारिमुखौ मोसादों बिथांमोना किन्तु बे मोसानाया गोरोन्थि जादों बिथांमोननि दामनाय मोसानाय गासिबो नङा होमबा गासिबो गोरोन्थि जाजोबदों दा बेनि बेलायाव जों जुदि आवाज होआबा जों जुदि भइस दिखाङाबा जों जुदि बिनि सायाव बुङाबा जानाय नङा जों सिरि थाबा जानाय नङा एसे सोलो मोनगोन जों सोलो मोनगोन बिथांमोना बार बार खालामबाय थानो सोलो मोनगोन बिनिखायनो बिथांमोननि सायाव जोंनि दल संगठनफोरा एबा हारिमु आफादफोरा प्रेस मिट होनायनि गेजेरजों खेंफोरथि प्रेस मिटनि गेजेरजों एक्सन लानांगौ नङा होमबा दा बैसागो दानाव गोबां बेबायदिनो माने हानजा थायो बिहुफोरनि जेरैबायदि खेराइ हानजा थायो थिग बिहुनियाबो बेबायदि हानजा थायो थारमाने असमाव जेमान जि जाति जनगोष्ठी दङ बैफोरखौ लानानै मोनसे हानजा दायो बिसोरो दानानै बिसोरो दिन्थिफुंहैयो बा रंजालि बैसागो फोरबोफोराव बिथांमोना दिन्थिफुंहैयो गासै माहारिफोरनि जि जाति जनगोष्ठीफोरनि मोसानायखौ लानानै बेयाव बर' राभा सब थायो बिहु सब थायो मिसिं थायो सब थायो बेयाव गासिबो थायो नाथाय जोंनि बेलायाव बुंनो नांगोन मानो होनबा बिथांमोननि मोसानायानो जायाखै बिथांमोननि दामनायानो जायाखै नङा होमबा तो जों जुदि बुङाबा जों जुदि बिनि सायाव बुङाबा जों जुदि बिथांमोनखौ एक्सन लायाबा जानाय नङा आङो एसामिसावसो बनायनांगौमोन बे भिडिअखौ स्पेसियेलि एसामिसाव बनायनांगौमोन मानो होनबा एसामिसाव बनायबासो बिथांमोना बुजि मोनगोन आं एसामिसाव बनायदों रिल्सआव माने 1 मिनिट 20 सेकेन्डनि फेसबुकआव आंनि राहुल होननाय फेसबुकआव नोंथांमोना नुनो हागोन बेयाव थांबा नुनो मोनगोन आरो इउटिउबावबो होबाय आं एसामिसनिखौ 1 मिनिट 20 सेकेन्डआव गासिबो बाथ्राखौ माने बुंजोबनो हाया तो बेखायनो आङो माने एबार माने नैखौ बर' बनायदों आरो आंथ' एसामिसावसो बनायनांगौमोन अब्लासो बिथांमोना बुजि मोनगोन नङा होमबा ओइ जानाय नङालै होननानै जागोन नङा होमबा बिथांमोना किन्तु आङो एसामिसाव बनायनांगौमोन दा जेखि जादोआ आङो बर'नो बनायग्रोनोसै बर' बनायबासो बर'नि जिमान जि नेता दङ लिडारफोर दङ बिसोरो माने बिथांमोना आंनि भिडिअखौ नुबाय बायोब्ला साननो गोनां बाध्य जागोन अ येस नंमारगौ एक्सन लानाय मोजां जागोन होननानै एक्सन लानांगौ बिनि सायाव होननानै साननो गोनां बाध्य जागोन ओमफ्राय दा आंथ' एसामिसाव बनायनाय जायाखिसै थेवब्लाबो आङो बे भिडिअनि गेजेरजों हारिमु आफादखौ जोंनि बर'नि जितु माने हारिमु आफादफोर दङ दल संगठन दङ बै आफादफोरखौ आङो गुरैयै खावलायगोन जे बिथांमोननि सायाव जे एक्सन लानांगौ होननानै आं सानो मानो होनब्ला दिनै बोसोर बेबायदि माने सानफा एफा बेबायदि खालामबाय थायोबा सोलो मोनगोन थारमाने जोंनि सायाव बेबायदि खालामबाय थानो सोलो मोनगोन बेखायनो एनिहाव माने मा खालामनांगौ काउन्टार माने एटाक खालामखानांगौ थारमाने बिदिजों जाया थारमाने इमान सानजोब्बाय थाबासो जानाय नङा ना आरो मोसानो लुबैदो सोलोंग्रोना बिथांमोना जोङो
हारिमु मावबादा होयो बैसागो दानफोराव बैसागो बोथोराव जोङो हारिमु मावबादा होयो बैयाव फैनानै सोलोंफैनानै बिथांमोना दिन्थिहैथां जोंहा बुंनो लागा गैया नङा होमबा सोलोंफैयाबो गावबा गाव खुलिनानै बिथांमोना जेराव मेरावनो दिन्थिफुंहैयो मोसाहैयो बिदिथ' जानो हायाना आरो जोंनि आसामावल' नङा दे बियो इभेन नर्थ इस्ट माने आसामनि बाहेरावबो बै हारिमुखौ बिसोरो दिन्थिहैयो बेलेगाव दा बैयाव दिन्थिहैनाय लोगो लोगो मा जायो घटनाया दा सोङो मा हारिनि बै मोसानाय मा हारिनि नङा होमबा सोंनाय लोगो लोगो बुंनोसै जे बियो बर' हारिनि मोसानाय नङा होमबा दा बुंनाय लोगो लोगो गाज्रि खोनायो मानो होनब्ला बर'आ बिदिसो मोसायो नामा बिदिसो दामो नामा बिसोरनि धला बिदिसो नामा मादाला बिदिसो नामा खाम सिफुङा बिदिसो नामा बर'फोरा बिदिसो मोसायो नामा होनो जागोन फुल मेसेज थाङो थारमाने फुल गोरोन्थि जागोन बेनिखायनो बिनि सायाव एक्सन लानांगौ आं बेखौ खावलायनो सानो आरो बिथांमोना जिथु मोसायो नङा होमबा जोंहाथ' मोसानाया मोनफा मोनफा नाम दङ बागुरुम्बानि जेमान जे जोंनि ना गुरनाय मोसानाय मायाबा मायबि आंबो मिथिजोबा माखासे मोसानायफोरखौ रायदाय सिबनाय मोसानाय थुंग्रि लाना मोसानाय बिभिन्न धरननि नाम दङ जोंना दा बैफोरखौ बिथांमोना जानला मानला मोसायो थुंग्रि सिबनाय मोसानायफोरखौ जानला मानला मोसायो बिदिथ' जायाना बिदिनो जागोन दा जाया बिदिजों ओंखायनो हारिमु आफादा बिनि सायाव एक्सन लानांगौ आं बेखौ सानो आरो गासैबो इउटुबारफोरा बिनि सायाव माने बुंनांगौ सिरि थाबा जानाय नङा हायोबाथ' एसामिसाव बुंनांगौ आंनिबा एसामिसाव बुं बयबो एसामिसाव बुं आरो बे भिडिअखौ हानाय माने शेयार खालाम जाहाथे नेताफोरा हारिमु आफादा नुयो नङा होमबा हारिमु आफादा नुयो बिनि सायाव नुनानै जाहाथे बिथांमोनखौ एक्सन लायो बेखौनो खावलायबाय आरो बे भिडिअ गेजेराव मायाबाफोर बुंफ्लांबायदोंबा आङो आखाइ हजबनानै निमाहा बियो आरो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।